बयनिसिमबो गोजोन हामलायनाय जासिहरबाय खुलुमबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव दासिमनि मोननैसो खौरां लाना फैदों। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। भारत बोथोर बिगियान बिफान गुवाहाटीआ फैगौ 3-4 सानाव रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायनि सांग्रांथि होदों। बोथोर बिगियान बिफाननि बायदिब्ला 15 मार्चनिफ्राय 18 मार्चसिम रायजोआव गोबां बिबांनि अखा हानायजों लोगोसेनो बारहुंखा, सारअन्थाइ फैनो हागौ। बिफाननि बायदिब्ला दिनै रायजोनि गुबुन गुबुन थावनियाव गोबां बिबांनि अखा, अन्थाइ आरो बारहुंखा फैनो हागौ। गुबुन फारसेथिं बे साननैसोआव गुबुन गुबुन थावनियाव खम बिबांनि अखा हागोन होननानैबो बोथोर बिगियान बिफाना फोरमायथिनानै होबावदों। सालाकाटि ब्लक कमिटि बिपिएफ, सालाकाटि ब्लक कमिटि लाइमोन बिपिएफ, सालाकाटि ब्लक कमिटि आइजो बिपिएफ, माइनरिटि सेल बिपिएफनि गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारि थांनाय 7 मार्च खालाराव क'क्राझार जिल्ला सालाकाटि ब्लकनि सिङाव ब्लक कमिटि बिपिएफ, लाइमोन बिपिएफ, आइजो बिपिएफ, माइनरिटि सेल, बिएसइउ आरो श्रमिक इउनियननि कमिटिफोरखौ थान्दै जथुमानि गेजेरजों गोदानै दाफुंनानै लानाय जादोंमोन। दिनै सालाकाटि ब्लक कमिटि इउथ बिपिएफनि मावखुलियाव गोदानै बिबान मोननाय बिबानगिरिफोरनि समायखिरा लानाय हाबाफारि लायो। मख'जाथावदि दिनैनि बे समायखिरा लानाय हाबाफारियाव गासै सा 360 बिबानगिरिफोरा समायखिरा लायो। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय हल्टुगावनि माइनावफुरि गुदि फरायसालिया सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि लादों। इं 1985 मायथाइयाव गायसनजानाय आरो इं 1994 मायथाइयाव सरकारनि गनायथि मोननाय माइनावफुरि गुदि फरायसालिया आथिखालाव सोलोंथाइ खान्थिजों लोब्बा लाखिनानै गोबां बायदि आयदानि सायाव नोजोर होनानै सोलोंथाइ होनायखौ नुनो मोन्दों। दिनै बेबायदिनो सोलोंथाइनि मोनसे गोनां आयदा लोगोसे सासे फरायसानि थाखाय जोबोद गोनांथार आयदा सोलोंथायारि दावबायनाय हाबाफारि लादों। दिनै गाहाय फोरोंगिरि सांग्रां औवारि बिथाङा गावनि फरायसालिनि सा 25 फरायसाफोरखौ लानानै थिरबिलो, बुरलुंबुथुर दैमा, क'क्राझार जोबथेसालि, पुलिस थाना, पावार हाउस, क'क्राझार मेडिकेल कलेज बायदि थावनिफोराव नायदिंहैदों। आथिखालाव बे फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि सांग्रां औवारिखौ लाफानानै गासै सा 3 फोरोंगिरि आरो सा 79 फरायसाफोर दङ। नेशनेल मेडिकेल कमिसना नलबारि मेडिकेल कलेजाव सा 100 एमबिबिएस फरायसाफोरखौ थिसनथाइ होनायनि गनायथि होबाय होननानै आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया टुइटारनि गेजेरजों 15 मार्चआव फोसावनानै होदों। 1 बोसोरनि गेजेरावनो रायजोआव गंब्रै मेडिकेल कलेजफोर गायसननो हानाया आसामनि थाखाय मोनसे जारिमिनारि जाफुंसारनाय होननानै गिबि मन्थ्रिया फोरमायदों। आसाम पुलिसआ करिमगन्ज जिल्लायाव नोगोद 15.44 लाख नंखाय रां हमनो हादों। आसाम पुलिसआ थांनाय 14 मार्च खालि भारत बांलादेश सिमानि साखाथि करिमगन्ज जिल्लानि गोदान सानपुर ओनसोलनिफ्राय नोगोद 15.44 लाख नंखाय रां हमनो हादों। बे आयेननि बेरेखा नंखाय रांखौ मोनसे जर'खा खौरां मोननायनि उनाव करिमगन्जनि आसाम राइफल आरो पाथारकान्दी पुलिसनि जथायै लोगो नांनानै नायबिजिरनायाव जाफुंसारनो हादोंमोन होननानै खौरां मोन्दों। जाथायजों सोमोन्दो थानाय निजामुद्दिन लास्कर मुंनि सासे दायनिगिरिखौबो हमनो हादों। सोलोंथाइ बिफाननि गोनांथार फोसावनाय फोरोंगिरिफोरा गुबुन खामानि मावनो नाङा होननानै बिथोन होदों। 25 मार्च सिगांनो फोरोंगिरिफोरखौ नुजाथिनो बिथोन, फरायसालियाव थाङाब्ला फोरोंगिरिनि बेथन दाननाय जागोन होननानैबो बिथोन होदों। आसाम प्रपार्टि टेक्सनि गोबां बिबांनि टेक्स बारायनायखौ लानानै क'क्राझार सोहोरनि नोगोरारिफोरा जिंगायाव गोग्लैदों। मख'जाथावदि क'क्राझार सोहोरनि कमिउनिटि सिङाव थानाय नखर, गला, हाफोरनि सायाव फ्राय 15निफ्राय 20 फान एबा गुन बांसिन बिबांनि टेक्स होनांनो हागौ। बेखौ लानानै क'क्राझार सोहोरनि गागि नोगोरारिफोरा मोनसे जर'खा जथुमनायनि गेजेरजों जेंनानि सायाव खामानि मावनो क'क्राझार सोहोर हचेतन नागरिक मन्च मुंनि मोनसे गौथुम दानाय जायो। गोदानै दाफुंजानाय क'क्राझार सोहोर हचेतन नागरिक गौथुमा जेंनाखौ सुस्रांनो थाखाय क'क्राझार टाउन अथ'रिटि, बिटिसि अथ'रिटि आरो आसाम सरकारनो गोसोखां बिलाइ गथायगोन लोगोसे फैगौ 17 मार्च खालाराव मोनसे हानजा सुनाय हाबाफारि लागोन होननानै फोरमायथिदों।